Alamsogo sire tibi nai to na khabane ta hote busong ang tabok phaisok bajak sabrum district munu thana bosgang जों अरो कक्तमानाय फायसबाखा जे थांनाय सालकिसा साखांसिनि ताखक जे बिमल टिपुरा साब्रु मुनुनि थानानि पुलिसनि यागो खलायजाक तामानेके बकि किसा सा पारागो खकमानि बागै के बनो पारानि लुकुरक कुथुमलायै रोमै रहनमानि यागलो बनो किसा बुतक हनै बुतकबो खायखा हनै जों कक्तमानखा थानानि पुलिस रक अगे তিনি 4 দিন 5 দিন ইয়াগুলো তিনি বিমল ত্রিপুরা সংসার নাইথক সংসার ইয়াকারখা তামানি হংকাংকে বেলাইকে সিরিয়াস খাই বুজাখা যে जों ताबाव दङ जे मुनु बाजारनि थाना मुनु बाजारनि थानानि पुलिस रबाय बुजाखा होनो सिनि थाने कक्तमा सबायो तिनि 5 दिननि यागलो बो तिनि जे मुनु बाजार हस्पिटाल बुनो एडमिशन खायजां माने बेलाय सा खामिया बा सिरियास अंजांगै तिनि नायथक संसारना याखानि लांखा तामाने अंके सिनि तिब्र सारनि बिसिङा काबां मा जों बुतक खायजाय दङ जों बुथा जागो तक था जागो बयनि लुकुरक बाय तामा प्रशासन हन्दै तामा पुलिस प्रशासन हन्दै तामा सरकारनि बर' हन्दै जों एरें बुथा जाय दङ खाबानि ताहते बुसं नरबो बिसार खायदि सिनि तिब्र सरक काबांमा थायो काबांमा जागा सिनि तिब्र सरक अराय परायखाय बुथा जाय दङ जों जास्टिस माइन्डिया तामाने बाय जास्टिस माइन्डिया सिनि तिब्र सरनि बाय कुनु जास्टिस करे हायदे তিনি কাবাংমা থৈজানে थैजांनि नुखुंनि बर' फायसबाखा नरनबेखाना काबांमा कुथुमनाय जा जों यांगा फुलुंनाय जे मुनु बाजार पुलिस स्टेशन काबांमा गेरखा जा आरो दङ CRP नि जवान पुलिस प्रशासननि जवान तामने बादल टिपुरा তিনি 4 दिन 5 दिन यागलो जे नायथक संसाना याकर माने यागलो তিনি कुथुमलायखा जे बिनि जे थैनाय नुखुंनि बर' रक कालादे माने आमचानि लुकुरक जों फायै आरो कक खालायनाय तामने बाय फाइमने तिनि ओइ ताने बाय फाइमने खाला आरो तामने बाय फाइनो तामने बाय थां थानागो तामने बाय थां बादल टिपुराना खुन खालायमानि जोंनि थाना फायो बादल टिपुराना सुरो बु आरो राजकुमार टिपुरा पुलिस रावखौ तामने पुलिस बु बहलाय बनो सिदो तमाने तो बहै गया हा बनो बुहप्ले बादल टिपुराना तामने बायबु तामा एसका दुने खाखा पो बनो बायबु फो बायफने गथना रबदे बुदि हा रबिया दहा रबिया तामा मने साला बादल टिपुरा 10 दिन चुवागनखा नै बिनि बागानबो स्क्रैप खनि थांका स्क्रैप खनि थामाने बागान कान्द्रा बिनि माने बागान कान्द्रा इके कान्द्रा परे बो हाबकाना बिनि बागान हाबजाकना चुवाके फेनि हाबजामा परे बिहिबो सामिया बसाबो सामिया केबो सामिया बने एरेस खाय माने पुलिस नंनि बरो बायफने गथना बो बायफनो रविबारनि गथना लाई रविबारनि गथना परे खला पारा कुनु जाना जिया बिहिगनबो जाना जिया बसानबो जाना जिया बुफानबो जाना जिया इनके नगसुन केबो सामिया पारानि बरो ले पारानि बरो केबो सामिया बना माने गारिगा बगैतलाइन थामा नुखा आं माने लामागो माने नुखा नुमाने परे आं पारां बुरु सुंगा बादल टिपुरा बा शिरन टिपुरा ना तानिबो पुलिस गारिगो बगैतलाइन थाका एने परे हले बरो सा स्क्रैप खगै मानजा खाने स्क्रैपबो बांगिया आससे किसा सासे द आसबो बांगिया जाबो तमा देले पारा नने पारा खद ख बादल बस इनि पारा कुनु दिनबो खगिया कुनु दिनबो रुमिया ब ठीक सुवागले नंगो सुवाग नों फुना बरगै रुवालाया बरगै बुलाया बरक काहा बरगै हासि खुशी जत बरगै बनिवा जिनि पारान अल छाइमानो ब काहामबा भामियाबा बेबो कुनु दिन खगिया ब दिन सुवाग नङै बागान कान्द्रा ने द आनि कादिया निन्द्रन किसा लायखा आसुबै त बन बुनानि बनाङियाबले नग नंनि सिमे बुइते हे कारबा थाना त हिने बुहा सुरो बु नंनि सिमे बुखा राजकुमार बुखापो एके साल कुमार देहन सुरो बुखा राजकुमारले बसरो राजकुमार काइसा पुलिस बेते ब एसपीओ बो थानाने बो थानानि साइमिया पुलिस का बो थानानि आंबो साइमिया असगले हलाय बन राजकुमार टिपुरा दिना दास त्रिपुरा राजकुमार त्रिपुरानि बागाने स्क्रैप खंगने राजकुमार त्रिपुरा न लाहारु पुलिस लाहारे ब थाना तेहेमेन जों थाना 2 बार हाकिया लाफायना हन सुरुंनाय असनि रहरिया द बादल त्रिपुरा बा शिरन त्रिपुरा रहरिया इनके आबनि परे हंका बरक सुवाग नंदि बुखा तामनि बुखा आनाका काइसा बरक सामन परे राजकुमार देहन पुलिस थाना रंग सुवाग खारने बुसु बुमान बुदि बादल टिपुरा न हने आबै रखानि साखनाव आना काइसा बरखौ पुलिस नि बिहिक साका पुलिस नि बिहिनि मुं सादिया आरो सानन करकरै अलाय बाना सागो जुवा खारने बन बुगो हनि सागो माने पुलिस नि बिहिक पुलिस के ड्यूटी अंग खलायो ब्लुनिया खलायो खलायमन परे हेंखलाय बन बुइ ताइनि फुरुंग कल हलाय के आनि यंग न मामा हाय लाफायदि बरंना लाफायदि अलाय बरंबो
नंनि बरंना जानाया कारिनाय बरा गंखा पारानि बर गंखा थाइलाय गेना हनि लाहनि हेबसे बुजाक तुकजाक बंकल बुजाक फिकुंगो बुजाक याकुंगो बुजाक काफिकजाक बखागो अवस्था खराब एकदम सीरियस बाबी नगर हेका नगर तलांगमन परे जों नुबा सीरियस जों हॉस्पिटल तो हेका हॉस्पिटल तो हिमनि परे हंगलाय आंबो हायजा हॉस्पिटला हेंके साइलेंट ने परे हंगला बिनि परे माने ब साइलेंट टैलेंट दुइ प्लाइने परे हंगला ब अंगरखा तांका माने अंगरखा रेफार रखा शांति बाजार तिलांदि होनाय शांति बाजार तिलांदि होनार शांति बाजार तिलांखा जों तिलांनार मीडिया तिदिया फायने कक्टक साइपायने रांक्रिं शांति बाजार तिलांहा तिलांनि परे आरो जीबीगो रेफारगो जीबी तो रेफार करे आनि मामानि तो कुनो बायबो करे सुदु बिनि बायसुं खरंनै तुंगो बायसुं खरंले तामा खलायनायबा बिहिकासो दङ बिनि कुनो गुफाबो बुरा मासा তিনি হলা বাদল ত্রিপুরা তামা বা তামানে বাইন তিনি মুনো বাজার থানা বাদল ত্রিপুরা খাই তিনি মিয়াহরনি তিনটা রগ ব থৈকিয়া बिनि प्राण सकात मियाहरबो जों बिनि नगन पुलिस बाय बुजामाने बागै थैकिया पुलिस ले बसुकजन बा कजन बुहाने खाना पुलिस बुमानिकले 4 जन आफो एसपीओ माखथा एंके तामो अफिसार मासा हनि साव थाना बिसिनो तो बिदेबु थाना बिसिनो तुइनै बुगो लका बिसिनो दाय बुगो कायसाबनो सिरन्ति प्राणला साखैतानाय बनो लका आपनि तिखलायने और कायसा रुमतलाय बुखो नने बरतो ताबो बदल तिबरा ओ नायथक सेनसना याकर खाबा थै थाङा तामो नाय नक्ताबो जों ताबो कुनु नाया जास्ट 4 जना न 5 जना राजकुमार नि 5 जना न जों एरेस्ट खाने रुमो तार बनि सस्पेंड खाने रुमो थानानो उचित बो साया हंख्लायबो कुनु दिनबो बुइमाया थाना नगर कयतानि सिने फाय गेर रखलाय हा जों फुरुं आसिस्त्रि 6 रनि सिमि फायो कारे 6 नि सिम फायो आनो थैनि तामाखलाय थैनानि आं बाते जे हामबाय खाबाने ताखते बहुसं जों नुइ मेखाना जे थैनि जे बिनि बागिना सक सायखाना रखा जे साइजना पुलिस बाय बोजां माने यागलो तिनि बादल टिपुरा तिनि सालो तिनि आइसुगो बादल टिपुरा आज नायथक संसान याखा लांखा हनै जोंतेबो गथम सालायनाय तामने बाय किनो सालाय हा तामने बाय फाय थानागो तामने भाई सालाय आं दे इरो पारानि ग्रुप थिकिया ते मा फायकेपा तामने बाय थे तो माने बाय थिकिया आं पारानि अजं नार आं सिया पुरो सटिक भाबे आं सिया ओ ब्रुम बायनि बुखुसे खोनागो रबार स्क्रेप थांय पुलिसनो थाना नमे कहानि माने तामा सोरबाय बुजायथिया तिनि पुलिस बायनि बुजा खासे हनि खोनावले पुलिस बुजा है तामा हनाय तामने बाय बुजा है तो माने बाय बुजा खामबो सटिक भाबे सामिया दे निने परले ब्रो आनि पारा बेटाका ए बुजानाने बर बुजारने बुजने बुरु हुआ काला देबा ता तिने हला तामा हा तोहा लास्ट थिजक तोहा तिनि लास्ट थिजक मा फायगा तार तोमा उथाय के नक्तामानि बायतिनि बिलन जे मनोबाजा थाना गेराव खालायना जे लास्ट थिकिया बुरुक फायकिया आना रिंखिया आंबो फायकिया तार सुखजिनत आसा नक्त जास्टिस सालानि बाय फाया नक जास्टिस मानदे मानहा सालाकिया गारा प्रशासन बुरुक गारा हायकिया सालाकिया बुरुक तो सालाकिया आंबो सामागला आसा बिलनि सिनि जे एसपि साबो फायजा एसपि सालतामानि सा ब्रक शास्ति मानाय हनि साका जे बुरुक बुखा ब्रक शास्ति मानाय हनि साका आरो थाना सादियानि आसा ताबगो जे बनाय रंनो बनो बरो तिलां जाहा बिलुनिया थाना से हनि साकावले बिलुनिया थाना से साकावले आसा खाबने ताहते बहुसं जों खानायमांखा जे बादल तिपुरानो बय बुथाननो खरक बोरै इतिहासार खरक बोरै जे पुलिस रंनो ताबो बिलुनिया थाना रुमै तिलांखा हनै तो एसपि साका जे बरंनि बसु जरातै माजरा बा जास्टिस माननो जों बरंनो खालि जों यां किसा जों तैबो लुकुरबाय गोरंबाय नरनो मेखना आरो काबांमा जे पुलिस प्रशासन फायजा पुलिस प्रशासन हन्दै तियासार हन्दै काबांमा फायै आरो गेराव खालायमानि बिसिं तै काबांमा लुकुरबो फाय थानाना गेराव खालाय फायजा जों तेबो नरनो बसकाने मांगुलि फुलुंनाब्रा सायतना हामबाय।